नै जोंना खामानि जायगाया। लोगोफोर, नायलायदो, नै मोनाबिलिनि नाजारा। नै साना नोंसोरनिथिं हाबदोंना हाबाखै? जोंनाव सान हाबाखै। नै नै मावखांबाय आरोना, दा मेचिनखौ सुबाय, बेलथायना दोनबाय ओरैहाय। नै बेयाव नै बे बानायग्रा 6 इन्सि बानायगासिनो आरो नै बानायग्रानि नुवाखै? बे बानायग्रा नै मैयासो थांदों बिश्वकर्माया। नै माला गानहोनायानो जोबाखै। नैलाय नै ओरैबो गानहोना दोनदों। नै मैयासो जोबदों। नै बे बानायबाय आरोना। बे दहाय फुंनिफ्राय खैथा, फुंनि 10थानिफ्राय मावनाय, फुंनि 10थानिफ्राय मावदों आरोना। बिथिंजाय बे मैया बानायनायखौ थिखोना दोनबाय दहाय फुङाव। बेखौ गाबोन फुङाव थिखोलायसिगोन। जायगा गैयाना, खनसे खनसे थिखोनो गोनां जायो। दा बानायबाय, गाबोन थिखोबाय। आरो ओइथिंजाय बिथाङा दै सारगासिनो नै, एसे मोजां जानायनि। दे दे, मोजां सार दे। है फाग्ला, हामाब्रा, मबाइलावलाय मानो सारनांगौ? आं भिडिअसो लादोंलै। दायो दै सारदो आरो नैथिंजाय नैबे बानायखांबाय। फुंनि 10थानिफ्रायसो मावजायोलै खामानिया जोंना, आरामसो मावो जों। 13 बेग सिमेन्ट आरो बेगसेयाव 200 खरै, 13 बेगाव 2600। गारि गंनै रोगाबाय, जालायबाय दिनैनि थाखाय हाजिराया। दे दे, मोजां सार दे, गाबोन थिखोनो आराम जानाय बायदि। दा दै साराबा गाबोन फुङाव बायो, माने एसे खनाया बायो। दा दै हाबना थाबाथाय माने बायला आरो। र' ओरै बारलांनि आं। ओइ नैलाय नुवाखै? नै बिराद साइसनि जाखायो नै। अन्थाइ मिहिनि बानायनाय ना बेयो। अन्थाइ मिहिनि बानायबाथाय बिराद बरिया अरो आरो सिमेन्टआ। अन्थाइखौनो मालाबा गिदिर फिसा, गिदिर फिसा लाबोना होफैयो नालाय ब्रा, ओंखायनो मिलाया। नै ओमफ्राय नै अन्थाइ गिदिरनिखौ नायबा लोगोफोर, नै नै इयाव नाय, नै बे अन्थाइ गिदिरनि नै साइज नुदोंना? बेखौ रग' रग' नुयो। नै अन्थाइ गिदिरनिखौ मोजां नुवा, अन्थाइ गिदिरनिखौ। नै अन्थाइ गिदिरनिखौ मोजां नुवा। नै इथिंजाय ओमफ्राय इयाव 4 इन्सि बानायो। नैयाव 4 इन्सि। नै बेयाव राबन 8 इन्सि थोखायो। थिखोनायाव गेददा गुददा जाखायो, बानायनायावबो बानायनाय नायबा जाखायो। ओमफ्राय नै 8 इन्सि जायो, बे 8 इन्सि, बे 8 इन्सि, बे 8 इन्सि। नोगोद ग्लभ्स जिखायोलै। मालिकआथ' होखाया, गावसो बायना लानांगौ। ग्लभ्सआ सप्तासेयाव जरानै थांखायो। बिराद ओइ अखाफोरखौ नुदोंना? पुर्निमा जाथारसिगोनथ' ना। पुर्निमा जासिगोन। भिडिअफोरखौनो बानायनाय जाथाराब्रा, बालायलाङो मेंनायजोंनो। ओइ नै गारि ओरैहायबो मोनसे दङ, जोंनि खाथियावबो बानायग्राया। ओइ नै बिथांमोनहा बानायगासिनो आरोना, नुहुरदों। ओइ नै बेयाव बानायगासिनो, बिसोरबो बानायो, बिसोरबो बानायो। जोंनिया जोब्बाय, इसोरनाथ' माबासिमफ्रायसो नांदों दानि 2थासिमफ्राय। बिराद बायो बिसोरना खामानिखौ। जोंना जोब्बाय, जोबथ'लायबाय। जोबनाया दा दुगैनोसै। नै मैया फुजा होनायफ्रा नै। जोंनिया मा लांखावनो जाना जोबना थांबाय। ओमफ्राय नैयाव इन्टारलक बानायगोन आरो नैबे 6 इन्सिनि, नैबे 8 इन्सिनि। ओरै 8 इन्सि बानायना दोनदों जों, 8 इन्सि बानायना दोनदों। नैबे बस्थाफ्रा एवजाबना दोनबाय। बेबो 1.5 थाखा मोनो जोंहा बस्थाया। सप्ता खननैजों बेदर जानो मोनबाय थायो बेखौ फाननानै। बेनो आरो जोंना रुमा नै।